खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैयानि सानाव फरायसाफोरनि निजुत मयना आरो बाबु आसनिनि आर'जलाइ बेखेवनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय। मैयानि सानाव गिबि मन्त्रिया गुवाहाटी सोहोरनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बे आर'जलाइ बेखेवनाय हाबाफारिखौ जागायजेनो। मख'नो गोनांदि मैयानि सानाव रायजोनि गं 1959 फरायसालिनि नब्लाङाव गिबि मन्थ्रिनि निजुत मयना आरो बाबु आसनिनि आर'जलाइ बेखेवनाय हाबाफारिखौ बानजायनाय जादों। रायजो सोरखारा बे आसनिनि थाखाय गासै 431 कौटि रां खरसा खालामनाय जादों। फोसावनाय बादिब्ला निजुत बाबु आरो निजुत मयना बिथांखिनि सिङाव फरायसाफोरनो होनाय रांनि बिबाङा जादों। जायफोर फरायसाफ्रा जौसिन गेजेर फरायसालिनि फरायसा बिसोरो 800 रांखौ मोननो हागोन आरो ग्रेजुवेट फरायबाय थानाय फरायसाफ्रा 1200 राङै मोनगोन आरो पोस्ट ग्रेजुवेट आरो बिएडनि फरायसाफ्रा 2500 रांखौ मोननो हागोन आरो आन्डार ग्रेजुवेट फरायसाया 1000 रां आरो पोस्ट ग्रेजुवेटनि फरायसाया 2000 राङै मोननो हागोन। नाथाय जायफोर फरायसाया डिग्री फरायबाय थानाय समावनो जुलि जायोब्ला बे बिथांखिखौ मोननाय नङा। बे खेबाव थाम्फैनि बेराम एबा जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव सासे बर' सेंग्रानि अबथिराय जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों साग्लोबजानानै जिउ खहा जानाय सेंग्राखौ क'क्राझार दतमा सिमलागुरिनि अरन मोसाहारि होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनो गोनांदि आसामाव दासान्दि जापानिज एनकेफेलाइटिसजों साग्लोबजानानै जिउ गोमानाया गासै सा 15 सिमहालागै बांहैबाय। बेनिनो गासै सा 119 सुबुंफोरनाव बे बेरामखौ मोननाय जादों। बे जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों साग्लोबजानाया बांसिन आसामनि बरपेटा, लखिमपुर, धेमाजि, शिबसागर, डिब्रुगड़, सनितपुर, गलाघाट, तिनसुकिया, जरहाट आरो उदालगुरियावबो रिपर्टनि गेजेरजों बे बेरामखौ मोननाय जादों। दासान्दि खर'सा आसामनि दैबाना जानायनि गाज्रि हालोदखौ नोजोर होनानै बिसोरखौ हेफाजाब होनायनि थांखिजों खायसे सुबुंफ्रा सोरबा लामा सामा मेथाइ खननानै सोरबाबा गुबुन हादोराव मोसानानै दैबानानि मुङै रां खांनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। नाथाय बे खेबनिफ्राय बेबादि लामा सामा मोसानानै मेथाइ खननानै दैबानानि मुङाव रां खांनायखौ बन्द' खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा पुलिसनो गोख्रों बिथोन होबाय। गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों दि जुदि जायफोर सुबुंफोरा दैबानानि मुङै हेफाजाब होनो गोसोब्ला गावनि फारसेनिफ्राय मदद हो, नाथाय बेबादि गुबुनफोरनाव रां खांनानै अनसुंथाइ होनाया आसामाव गनायथाव नङा होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रिया। सासे बैसोगोरा बर' आइजोआ न'निफ्राय गोमानानै दङ। मिथिहोनाय बादिब्ला बे गोमानाय आइजोखौ धेमाजि सिमेन्ट सापरिनि सेरें दलंगुरि गामिनि फेदि बसुमतारी होननानै मिथिहोदों। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला गोमानाय हाजार बसुमतारीनि बिसि फेदि बसुमतारीया थांनाय 1 आगस्टनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङ। मिथिहोबावनाय बादिब्ला आइजोआ एसे गोसारै लोरबांमोन, बेखायनो सावगारियाव होनाय आइजोखौ बहाबाफोर लामा सामायाव नुस'नोब्ला होखानाय जानबुं नम्बर 8798024953 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों गोमाजानाय नखरनि सोद्रोमाफ्रा। दासान्दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ BKWCआव सोसननायखौ लानानै एबसु आरो UBPOनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानैनो मैयानि सानाव ढेकियाजुलि दख'रा एबसुआ ढेकियाजुलि खाजोना बेंखन बिबानगिरिनो गांसे गोसोखांलाइ गथायदों। दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरखौ BKWCआव सोसननायनि लाहार फाहार खालामनायखौ हेंथा होनानै बे गोसोखांलाइखौ गथायनाय जायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खर'सा आसामाव दैबाना जानायखौ खौरां लाहैदों। बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो BTC सोरखारनिफ्राय 10,000 बेडशीट, 10,000 मुसारि, 10,000 फेनालनि बथल आरो 10,000 ब्लिचिं पाउडार लांनानै जायगानि सुबुंफोरनो राननानै होदों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा गंथामसो गामिखौ रिहेबिलिट खालामनायजों लोगोसे मुलियाभिटानि 13 मिटार माथावरिखौ खोथेनायनि राहा खालामनो थाखायबो रादाय होबोदों। दैबानानि खैफोदनि समाव चिफ हाग्रामा महिलारिया खौरां लाहैनायखौ गोजोननाय फोरमायदों शिबसागरनि MLA अखिल गगैया। भारतनि गाहाय मन्थ्रिया बिसायख'थि समाव भट बिनो फैयो, नाथाय दैबानानि समाव फैया। हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय भट बिनो फैया, नाथाय खैफोदनि समाव नायफैयो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों हाग्रामा महिलारिखौ बाख्नायनानै बुंथिदों MLA अखिल गगैया। BPF दल হৈ পেলাই উজনি অসমত যেটো বানপানী হৈ পেলাই বহুত বহুত ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে। ঘৰৰ পৰা আৰম্ভ কৰি বা খেতি পথাৰৰ পৰা আৰম্ভ কৰি বহুত ক্ষতি হৈছে। যেনক আমি BPF দল হিচাপে আপাৰ আসামৰ শিৱসাগৰ বা এইফালে চৰাইদেউ এইখিনি অঞ্চলত বেছি ভিক্টিম হৈছে বুলি আমি শুনিছো মানে দেখিছো টিভিত বহুত দেখিছো আৰু হৈছেও।
আজিৰ দিনত আমি বেছি লোৱা নাই, জাষ্ট মস্কিটো নেট 10,000 পিচ লৈছোঁ আমি। ইয়াৰ পিছত আমাৰ বিছনা চাদৰ আমি 10,000 পিচ লৈছোঁ, আৰু এইটো ফেনেল বটল আমি 10,000 বটল লৈছোঁ, আৰু ব্লিচিং পাউডাৰ 1 কিলো কেজি 10,000 পেকেট আমি লৈছোঁ। সেইখিনি আৰু আমাৰ টিম সেইটোৱেই নহয়, আৰু আমি BTC পৰা গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এছেম্বলি এটা টিম যাব, সেই সময়তো আৰু ইয়াতকৈ ডাবল আৰু আমি দিবৰ কাৰণে চেষ্টা চলাম। মুঠতে আজিৰ দিনত আমি 10,000 পিচহে লৈছোঁ বিছনা চাদৰ, 20-25,000 বিছনা চাদৰ আমি লৈ যাম নেক্সট টাইম। আৰু মস্কিটো নেট সেইটোও আমি এনেকুৱা লৈ যাম। মুঠতে আমি জাগাত আমি চাই ল'ম কি পৰিৱেশ, কিহৰ অভাৱ আছে, সেইটো আমি জাগাত যাই পেলাই বুজি ল'ম। ইয়াৰ পিছত এচেঞ্চিয়েল যি লাগে সেইটো আমি BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এছেম্বলি টিম যাই পেলাই আমি দি আহিব। সেইটো আমি আজি যিটো দিব এইটো দল হিচাপে, BPF দল হিচাপে, আৰু লগত আমাৰ BTC অঞ্চলত আমাৰ BJP কৰ্মীসকল আছে, একেলগে আমি আজি প্ৰথম যাত্ৰা এই ৰিলিফ দিবলৈ গৈ আছোঁ।